गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ मोनसे गोजोनथाव खौरां। उरिष्यानि भुबनेश्वराव फैगौ 1 आगस्तनिफ्राय जानो गोनां भारतनि सेनियर आइजो फुटबल हानजायाव बर'नि आगोमा फिसा फुटबलार अपर्न नार्जारिया सायख'जाबाय। इउपिपिएल दोलोनि अनगायै गुबुन दोलोआ बिटिआरआव जेबो खामानि गैया, बे बाथ्राखौ बुंदों राजु नार्जारि बिथाङा बुंबावदों, जेसेबां गुबुन हानजाफोर दं गोमालांजोबसिगोन। 19 नं थुरिबारि बियाबनि दाङाइगावआव गेदेरथार जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो बिथाङा बुंबावदों, बिटिआरआव इउपिपिएलनि गोहोआल' थासिगोन। इउपिपिएल सरकारा रादाय होनाय बादि खामानि मावफुङो। मख'नो गोनांदि चिरांनि बिजनी 19 नं थुरिबारि बियाबनि दाङाइगावआव खुंनाय जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय सा 300 सोद्रोमाया इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयेन जादों। बे हाबाफारियाव एमसिएलए माधव छेत्री आरो मिरु इउपिपिएलनि नेहाथारि राजु नार्जारिनि अनगायैबो मिरु इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव जयेन जादों। खमैबो सा 300 राजखान्थि हान्जानि गुबुन गुबुन मददगिरिफोरा। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। रङिया भुटान राजा लामायाव जाब्रबथायजों इ-रिक्सा सालायगिरिनि जिउ खहा। रङिया भुटान राजा लामानि तामुलपुर 9 माइलआव लामानि जाब्रबथायजों सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। रङियानिफ्राय भुटान फारसे फैबाय थानाय बलेर' गारि आरो तामुलपुरनिफ्राय फैबाय थानाय इ-रिक्सानि गेजेराव बे जाब्रबथाया जादों। AS01FL 6016 नाम्बारनि बलेर' गारिया इ-रिक्साखौ सौख्लायफैयो। बे जाब्रबथायाव बलेर' गारियाव थानाय 3 सुबुङा जोखोम जानायजों लोगोसेनो इ-रिक्सा सालायगिरियाबो गोब्राब जोखोम जादों। गोब्राब जोखोम जानाय इ-रिक्सा सालायगिरिखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो लामायावनो जिउ गोमादों होननानै मिथिनो मोन्दों। जाब्रबथायजों जिउ गोमानाय इ-रिक्सा सालायगिरिखौ केकेरेकुसि गामिनि जगदीश हालय होननानै मिथिनो मोननाय जादों। रुपहि दख'रा एबसुनि बानजायनायाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङालासे फरायसाफोरखौ फोरोंथाय होनायनि जोबथा हाबाफारियाव मैया थुनलाइयारि आयदानि बादायलायनायाव 1थि, 2थि आरो 3थि बान्था देरहासारनो हानाय फरायसाफोरनो बान्था राननाय जायो आरो बे हाबाफारियावनो समाज सिबियारि मानगोनां नबिन गयारिया नुजाथिनानै फरायसाफोरनो कलम आरो बहि रानना होयो। दिनैनि खौराङा बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लादो।